ना बैजों ए बाबा दंखायो नै बाबा मिथिला आं हासिनिया जेबो ओरैबायदि जोंहा ओरैबायदि साइडजों खेबनोसै गैला बाजैया अ ओरैसो थांनांगौ खेबनि माया फिसिना होमोना मोजां भिडिअ खालामनालाय बाजै आंना भिडिअ जाला मबाइला ओरै गुवार खालामना ला बाजै गोदाना जोंना नै सनाफोर आदाया जोंना बेंगलिखौसो हाबा खालामदोंना बाजैया जोंना नै Ngelai aku kelang tuh nang. Bukan lagi beli ada muda. Hah? Enggak lah, apa? Ayo, bisa. Mau kucing berang? Berang kelai kemana? Anda, saya mau dengar ini.
왜 당신이 뭐하지? 앙처로스. 에이, 안 착하든. 명동네요. 왜 했나네. ada. Bondo खालामबाय. YouTube. लाइभ बन्द खालामदो. मबे लाइभ जोब्बाय. लाइभ माने सिरि खालामदो YouTube. जागासिनो ओमफ्राय. बन्द जायाखै जाबावासै ना सेभ खालामनानै. स्टपसो ना? डाइरेक्ट हगारनाय थांखासिगोन आं.